थांनाय 12 जानुवारि खालारखालि बड'लेण्ड ओनसोलनि रादाबनि गेजेरजों फोसावना होनाय सत मलानदुबि दैसानिफ्राय सासे आइजोनि गोथै देहा बोखांना हानाय जादोंमोन। बे जाथायनि बुथारग्रा दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसा हमबाय। जाथाय थिलियाव पुलिसा थांनानै नायबिजिरदोंमोन, लोगोसे गोथै सोलेरखौ गोजावना थानाय थासारियाव बोखांनो हादोंमोन। क'क्राझार पुलिसा गोब्राब संनायनि गेजेरजों बुथारग्रा दायनिगिरिखौ हमनो हाबाय। मिथिनो मोननाय जायोदि दायनिगिरिया क'क्राझार पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जामादारपारा गामिनि खुसिबा रायनि फिसाज्ला कनेश राय आरो बियो बोलि जानांनाय आइजोनि दिपलाइ रायनि असे फिसाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसा आइजोखौ मा जाहोननि थाखाय बुथारदों बेनि सोंनाय फिननाय लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों।